बेबायदि देनानै लाइफां बिलाइयाव जुनानै लांसिगोन आरो ओमफ्राय मायाव थाङो होनदोंमोनलाय इयो दाबाजै बे सालायावबो होजाबाय ओमफ्राय ओरै खावसे जेरैखुनु गायालानो बेखौ होलानो अपारेसन खालामना गालानो गारायावहायनि ने औ जेनेबा मायाव मा गारायाव सोलियो जेनेबा बेखौ टिउमारावबो थांबाय केन्सारावबो थांबाय नोलिखन बायदिसिना होननायावबो थांजोब्बाय आरो जायखिजाया गग्ला माबा माबि जानाय मानायावहायनो गायाखैब्लानो बेजों मोजां जाजोबनो माबासिन हाग्रानि गोजा जाहैबाय ने हाग्रानि दा नै आदा बिरजन सिगांबो माने इउटुबावबो होखादों ने देरहासारनाबोथ' होदों सिगां दा आंबो होखांबाय आरो सिगां आदा लिंहरनायलाय ओमफ्राय दा सासे आदा जादों आंखौहाय लायब्रबथां होननायखाय आं लांफैब्रबदों आरो बे बुस्थुखौहाय होनोहाय दा बिदि आरो मुलियाखौहाय दा एसे गारिया बिसबार इसिबां लानानै खुरैयावहाय दै होनानैहाय गिसि जोमजोम खालामनानैहायो बेखौहाय गारियावहाय ओरै राख'जोबना लाखांबाय औ आच्छा ओमफ्राय ओरैनो मानि होयो होनदोंमोनलाय बाजै इयाव ओरैनो गारायनिनो मेस मा गारायनि होयो ओमफ्रायो बे हाग्रानि थावा थैनायफोरनि होयो बे मैगं गुफुर जानानैहाय गिनाया बिनि होयो माथ्रि माबा माबि माथ्रिनि आच्छा ओमफ्रायो खर' साबाय थानायबो हरो दा बिदि आरो नै आदानावनो सिगांथ' बहुत गोजाननि मानसिफ्राबो लांफैदों ने दा माबायदि जारलाखोथाय मोजां जाबाय होनना खोन्थाहरजोबो ओरैहाय बेंगलनि लांफैदों बिनि खिलामायाव जादोंमोन बिनि खनसेजों हामहैदों सालाखाथिनिबो खनसेजों हामहैदों ओमफ्राय ओरैहाय मा होनदों रुपुहिनि ओमफ्राय उदालगुरिनिबो खननै लांफैदों रुपुहिनिया मा जादोंमोन सालाया खावसे हैदोंमोन ग्रं जाखाबायमोन ओमफ्राय आं हालाबा सेवलांजोब्बायमोन दा बेखौ होनांगौ आरो लामा ससेयाव अयथासार अखा लोगो मोनबोदों आरोना ओमफ्राय थिंख्लाब सिजाबोबायनाय गांसेव जालायबाय हास्लाबखाखै ओरैबायदि अखा दामब्रा हादोंमोन ओमफ्राय बे आदानि न'आ जादों जाहैबाय चिरां जिल्ला रानिखाथा थानाया रानिखाथा थानाया ओमफ्राय मा होनदोंमोनलाय सालबारि 2 नम्बर सालबारियाव 1 नम्बर सालबारियाव आरो दा नोंथांमोनाबो सोरबाफोर प्रयजन जायोब्ला कल खालामनानै लांफैनो हागोन आरो आं स्क्रिनावहाय आदानि कन्टेक्ट नाम्बारखौहाय होनानै होदों नोंथांमोनाबो जगाजग लानानै लांफैनो हागोन आरोखि ओमफ्राय दा आंखौहाय सासे आदा थोनहरनायखाय आं लांफैब्रबदों आरो आंनो लांफैदों खुद ओमफ्राय दा आं बे भिडिअखौहाय फैनाय हिसाबैहाय नोंथांमोननोहाय शेयार खालामनानै होबावबाय आरोखि मानो होनना बुङोब्ला गोबां खना खनलाफ्राव बेफोरबायदिजों भुगिनानै थायोना मानसिफ्रा हथात आन्दायलाबायनानैबो थायो बेनिखायनो सोरबाफोर बेफोरबायदि प्रब्लेमाव गोग्लैदोंब्ला डाइरेक्ट आदाजोंहाय कल खालामहरनानैहाय लांफैबानो जाबाय आरोखि दा आं भिडिअखौहाय दिनैहाय लाबोदेरबावबाय ओमफ्राय आं एड्रेसखौबो खोन्थाना हरबाय आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो मा होनदों बे गोरलैफोर जाग्रा गाइखेर जाग्राया बिसिफोरा लगारा जेनेबा गोदोलांदोंब्ला सिरिसफोरजों बोखोदोंब्लाबो लावाखैब्ला बे मुलिखौ लांफैनो हागोन आरो बे मुलिजों लावफिनो क'क्राझारनि लांफैनाया बिदि जादों ओमफ्राय लांफैनानैहाय लावफिनबाय दौजाबाय आच्छा दा लानानै थांसिगोन आरो गासिनबो हाग्रानि गोजासोखा नालाय रोदा रुदु न'आथ' बेयावनो नै अखाया गोसोमल' जाबाय हनै होमब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन